Hai लोगोफोर, खुलुमबाय। आं दिनै जोसा माइरंनि मालपुवा बानायनो नागिरदों लोगोफोर। नोंसोरनोबो देखायनो सानबाय आरो आङो जोसा माइरंनि मालपुवाखौलाय बोरै बानायो आङो। नोंसोर नायलांफाबाय थादो बिदिब्ला आंनो। लोगोफोर नै आङो गुरखो साहा लोंनाय कापदो आङो गुरखो 1.5 काप ओमफ्राय नै दै लगायनानै बिदि मिलायना लाबाय आरो आङो दैदो पुरा मिक्स मोजाङै नाना लाबाय। ओमफ्राय आङो माइरं गुन्दैखौ लादो आङो 3 काप ओमफ्राय दायो बेखौ नै बेयाव होनानै मोजां सालिना लानोसै आरो लेथ्रा थायो नालाय गुराव लेथ्रा थायो नालाय आङो मोजाङै आं साखुनिदो सालिना लादों आरो नै दायो। लोगोफोर आं बेयावहाय संख्रि एसे होदो आरो खुवाद जानाय बायदि संख्रि एसे ओमफ्राय आरो बे गुरखो दैदो जे लगायदों होनदो आङो बेखो दै गुसु लादों हो बावगारनाङा दै गुसुजोंसो गुरखो मिलायनांगौ आरो। नै दायो आङो बेखौ मोजाङै मिलायलांबाय थानोसै आरो खनसेयावनो दैखौ इसेबां गेरहोनो हाया नालाय दोहैयो माने गुरखो आङो 1 काप होनानै मिलायनानै लानाय दैयानो आरो बियो नांगौबा एसे एसे होलांबाय थागोन आरो खिन्थु खनसेयावनो दैखौ गेरहोना लानो नाङा आरो। नै बेबायदि लासै मिलायनानै सिंनि गोरानफोरखौ इदिनो लासै हानहर मिलाय ओमफ्राय दै नांगौ बायदि मोननायखाय आङो दैखौ एसे होना लाग्रोबाय आरो नै एसे आरो दै होना लाबावनानै आरो मोजाङै मिलायनोसै आरो आङो। नै आंनिया दायो बेबायदि जाबाय आरो नै बेबायदि जानांगौ आरो नै बेखौ दायो एसे पातला बायदि नुदो खिन्थु आं बेखौ रेस्ट होगोन ना रेस्ट होबा दायो बे फिथा गुन्दैया फुलिनानै एसे दान जागोन आरो नियमनि जाहैसिगोन आरो आंनिया। दायो आङो बेखौ 1.5-2 घन्टानि थाखाय आङो दायो बेखौ खोबना दोननोसै दे लोगोफोर। नै दायो आंनिया थावा दुंबाय आरो लोगोफोर आङो थाव होनायखौ देखायबाय थालायलायासै दायो डाइरेक्ट आङो फिथा होनायखौ देखायबाय आरो आङो नायलांदो आंनि फिथाया माबायदि जायो न' लोगोफोर। नै आंनिया फिथाया फुलिबोबाय आरो दायो नै लासै बेखौ बिदि खोरायाव एरना होनानै बेलथायना होबानो जाबाय आरो। नै लोगोफोर आंनि फिथाया जाथारबाय आरो खिन्थु एबार सिगां खेब बानायनाया थावा एसे दुंद्रायनायखाय आंनिया एसे खामनाय बायदि नुलायलायबाय न' लोगोफोर। अरखौ आङो गरमद्राय जानायखाय ल' फ्लेमाव खालामदों आरो लोगोफोर बे मालपुवाखौ बानायब्ला अरखौ मिडियाम फ्लेमाव खालामनानै बानाय आरो लोगोफोर। नै लोगोफोर आंनिया फिथाया जि समायना जाबाय नै एखे लुसि पुरिफोर बायदि फुलिथारदो न' लोगोफोर जि समायना फुलिखाबाय नै बेबायदि फुलियो आरो। बिदिब्ला लोगोफोर आंनि फिथा बानायनायखौ नायलांबाय थादो न' फारियै।
आंनि फिथा बानायनायखौ मोजां नुदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। बाय बाय।